लोगोफोर एनिथिं एमसिआव फासि नांना थैबाय नामा? थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' आंनि खोथायाव बिस्वास मानिखाया आरोना। आं बेबायदि भिडिअ बानायब्लाथ' नोंसोर गाज्रि गाज्रि कमेन्ट हरोना। नोंसोरनो आं मोनसेल' खोथा खोन्थानि, आंनि बे भिडिअखौ नायलांनाय नोंसोरो आंनि बे भिडिअखौ नायजोबब्ला नोंसोर मोजाङै माने बुजिगोन आरोना, माने आं माबायदि मानसि। थ' नोंसोरोथ' आंखौ बेबायदि माने भाइरेल भिडिअ बानायब्ला गाज्रि गाज्रि कमेन्टसो हरो नालाय, बेनिखायनो आं आरो मोनसे नोंसोरनो आपडेट लाना फैलायबाय आरोना। बे एमजे बे एनिथिं एमजेआ बिसोरनि माने हासबेन्ड वाइफनिसो मोनसे माने जाग्रायनाय माने सोलिगासिनो दं नालाय। थ' मानसिफोराबो इउटुबारफोराबो माने भिउस लानो गारनो बिसोरनि भिडिअखौ माने बनायगासिनो दं आरोना। माने इउटुबारफोराबो माने बुहुत चालाक आरोना, माने बिसोर भाइरेल जादों आरो बिसोर माने बिसोरनि भिडिअखौ लाना भिउ खामायगासिनो दं आरोना। मजा। थ' मा बुंनो गाइस, भाइरेला जादों बेलेगा, भिडिअ खालामगासिनो दं इउटुबारफोरा बुहुत मोजां आरोना, भिउस लादों, मोजाङानो जादों। आरो नोंसोरनो आं मोनसे रायजोफोर नोंसोरनो आं मोनसेल' खोथा खोन्थानि, ससियेल मिडियाखौ मालाबाबो बिस्वास खालामनाङा आरोना। थ' बिसोरनि खानैथ' सोलिगासिनो दं, सोलिनो हो, नोंसोर मानो अरजादों? बिसोर खानैनि माने सोलिबाय थादों, बिसोरनि सानैनिया नोंसोर अरजानो गोनां खोथा गैया आरोना। नोंसोरो माने गावनि जिन्दिगिखौ माने मोजाङै सलायबाय थादो, बे नांलायदो नांलायदो नांलायबाय थानो होथों। बिसोर माने ससियेल मिडियायाव मानो गानो नांलायदों सोरलाय मिथिगौ, बिसोरथ' न'फोरावबोथ' नांलायनो हायोमोन ना। थ' बेनिखायनो ससियेल मिडियाखौ बिजनेस खालामनाङा आरोना। बेनिखायनो जाय जाय भिउस भाइरेल भिडिअ बानायो बिसोरथ' नुगासिनो दं, जोंनाथ' कन्टेन्टआ फैखाबाय, भिउसआथ' मल मल। मा बुंबावनो गाइस, क्रिएटर नालाय मोनखागोन भिउसआ। बेबायदि भाइरेल भिडिअ नोंसोरबो बेबायदि भाइरेल भिडिअखौसो नायो नालाय, बेनिखायनो बे भाइरेल भिडिअआसो बुहुत माने भिउस थाङो आरोना। ससियेल मिडियाखौ बिजनेस खालामना लाब गैया, ससियेल मिडियाखौ बेसेबांनो बिजनेस खालामगोन बेसेबांनो सिङाव हाबसोबाय थागोन। बेनिखायनो ससियेल मिडियाखौ बिजनेस खालामनाङा, बिसोरनि सिङाव सोलिबाय थाथों। नोंसोरो मा जादों? थ' बिसोरनाथ' भिडिअ बानायगासिनो दं, फैसा हाबगासिनो दं, नोंसोरना मा मोनदों? नोंसोर खालि नायबाय थागासिनो दं ना। आरो जाय जाय कन्टेन्ट क्रिएटर बिसोरसो होनगासिनो दं फैसा मोनसिगोनलाय, भिउसाथ' हांखाबाय जोंना। आंथ' भिडिअ बानायब्ला आंनोथ' भिडिअ बानायब्ला नोंसोरथ' आंखौ गाज्रि गाज्रि रायो नालाय, बेनिखायनो आं बानाया माने। थ' बे भिडिअखौ आं बानायनायनि मटिभेसना माने बेनो, ससियेल मिडियाखौ बिजनेस खालामना लाब गैया आरोना। ससियेल मिडियाखौ बिजनेस खालामनाङा, मिथिबाय? बे एनिथिं एमजेआबो बिनि सिङावबा मा सोलिगासिनो दं मानसिखौ नायना मिन्थिया, बिनि गोरबोआव मा सोलिदों। बेनिखायनो ससियेल मिडियाखौ बिस्वास खालामनाङा, ससियेल मिडियानि गोजानाव था। आरो फेसबुकफोराव आरो मोनसे खोथा, फेसबुकआव माने मानो खारने भाइरेल जायो, नोंसोर माने भाइरेल भिडिअखौसो नायनो लुबैयो नालाय, बेनिखायनो बिसोर माने लंथं संथं मोसाबायो। आरो बे कन्टेन्ट क्रिएटरफोराबो फेसबुकआव थांनानै भाइरेल भिडिअखौ थिखांसिगोन, इउटुबाव फनसिगोन। थ' हेल' गाइस, फैलायबाय निउ भाइरेल भिडिअआ नोंथांमोननो धामाका जागोन। बे भाइरेल भिडिअआ एकदम धामाका आरोना। बेबायदि माने कन्टेन्ट क्रिएटरफ्रा होनना भिउस लासिगोन आरो बेखौ मोनसिगोन। बेनिखायनो कन्टेन्ट क्रिएटरफोरखौ बिस्वास खालामनाङा, मिन्थिदों नामा जाम्बाफोर? एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारि नांज्लायनाय भिडिअ, बिसोरथ' गाहायफोरनि न'आवबोथ' नांज्लायनो हायोमोन, बिसोर मानो ससियेल मिडियायाव फैना नांज्लायदों? नोंसोर एसे भाबिदों नामा? ससियेल मिडियायाव बिजनेस खालामनाङा, बार बार होनगासिनो दं आं। एनिथिं एमजे प्रिति जाम्बाफोर, बिसोरनि नांज्लायनायखौ नोंसोर गल' गल' नायबाय था जाम्बा। थोद, ससियेल मिडियाखौ बिश्वास खालामनाङा। एनिथिं एमजे आरो प्रिति नांज्लायनाय भिडिअ, कन्टेन्ट क्रिएटरफोराथ' बिसोरनि भिडिअखौ लाना बुहुत भिउस आरो बेखौ खामायगासिनो दं, नंगौना नङा? आरो नोंसोर गल' गल' नायगासिनो दं, बे भाइरेल जामारबाय। मानसिखौथ' मोजां नायोमोन, सिङाव बुहुत गाज्रि। थ' नोंसोरनो आरो मोनसे खोन्था खोन्थानि, मानसिया। सायावसो मोजां सिङाव गाज्रि। आरो मानसिया सबबो सेमसो, बेलेग बेलेग नङा। ससियेल मिडियाखौ बिसेस खालामनाङा। दा बिसोर नांज्लायगासिनो दं, बिसोरनि सिङावबा मा सोलिदों प्लेना बिसोरनि मिथिजां। ससियेल मिडियाखौ बिसेस खालामनाङा आरोना। फ्रिथि नांज्लायनाय कन्टेन्ट क्रिएटारफोरा भिउस लागासिनो दं आरो भाइरेल जाथों। सोरबा आरो दंबोयोब्ला भाइरेल जादो, भिउसखौ आं मोनखागोन दामि दामि भिउसफोरखौ। आरो सोरबा भाइरेल जाब्लाथ' जोंना फैसाया फैखागोन। कन्टेन्ट क्रिएटारफोरा भाबिगासिनो दं आरोना। आरो नोंसोरबो बे भाइरेल भिडिअखौसो नायनो लुबैयो नालाय, बेनिखायनो बे इउटुबारफ्रा भाइरेल भिडिअखौ बानायो। नोंसोर जुदि बे भाइरेल भिडिअफोरखौ नाया, बिसोर बेबायदि भिडिअफोरखौ बानायनाय नङा, मिथिदों? ससियेल मिडियाखौ बिसबास खालामनाङा, मिथिदों? आरो फेसबुकफोराव जे नुयो बेखौबो बिसबास खालामनाङा। मेगनजों नुब्लासो बिसबास खालाम, मिथिदों? मेगनजों नुब्लासो बिसबास खालाम। आंनि बे भिडिअ बानायनाय मटिभानो जाबाय ससियेल मिडियाखौ बिसबास खालामनाङा। थ' दिनैनि बे भिडिअ बेसेबांनोसै।